खोनासं जन कारजियादे मा बुंदों रायजो राजा नोंथांमोन बिफिपनि माखासे वार्कारफोरा मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै इउपिपिएलआव बारलांदोंमोन दा खोनानो मोनदों बिसोरो जे नै दा सरकार फैखांनायनि उनावहाय बिसोरो दा रिटार्न फैफिननो नागिरदों दा खोनानो मोनदों जे बैसोर मानसिफ्रा दिनै फैफिननो नागिरदों होननाय किन्तु जों मोनसे खोथा बुंगोन आरो माखासे जोंनि बिपिएफनि जोंनि लिडारफोरखौ बुंगोन जुदि खुलुमबाय लोगोफोर जन कारजि ब्रादारा साननै सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिपिएफआव थाग्रा मानसिफोरा माने जेब्ला सम माने जोंहा हाग्रामा सार बिथाङा गोलैना दंमोन नालाय हाखराव गोलैना दंमोन दा बे समावनो बिसोरो बिपिएफआव थाग्राफोरा इउपिपिएलखौ बास्लायजोबदोंमोन दा बे जोंहा हाग्रामा सारा देरहानाय लोगो लोगोनो मा खालामदों बिसोरो बिपिएफखौ फायनो नागिरजोबदों दा बेखौ बाथ्राखौ लानानै जन कारजिया ब्रादारा लागावना होदों माबा मानसिफोरखौ बारस्लाय बुंनायखौ माने बिपिएफ दोलाव सोलिया बेफोरबायदि सोसनलिया होननानै बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै कमेन्टआव ओरैबायदि जावहरदों सोरबा सोरबि जन कारजि ब्रादारखौ नोंलाय मा रोंगौ नोंलाय मा मिथिगौ मा बुरबक बाथ्रा बुंदों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा जन कारजि ब्रादारखौ लागावना होदों दा बे सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो सोरनि बाथ्राया राइट्स नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङोब्लानो जाबाय जन कारजि ब्रादारा मा बुङो आरो मानसिफोरनि पाब्लिकनि बुंनाया मा कमेन्ट खालामनाया मा बे बाथ्राया राइट ना रं नोंथांमोना बुंब्लानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो अब्ला नायनानै लादो भिडिअखौ खोनासं जन कारजियादे मा बुंदों रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि माखासे वार्कारफोरा मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै इउपिपिएलआव बारलांदोंमोन दा खोनानो मोनदों बिसोरो जे नै दा सरकार फैखांनायनि उनावहाय बिसोरो दा रिटार्न फैफिननो नागिरदों दा खोनानो मोनदों जे बैसोर मानसिफ्रा दिनै फैफिननो नागिरदों होननाय किन्तु जों मोनसे खोथा बुंगोन आरो माखासे जोंनि बिपिएफनि जोंनि लिडारफोरखौ बुंगोन जुदि बिसोर मानसिफोरखौ लाफिनोबा किन्तु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन सिदा खोथा जिखुनु लिडारफ्रानो बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो मोना बे जोंनि रिक्वेस्ट थाबाय सिदा खोथा बुंखादों जि खस्थ' मावनानै दिनै बिपिएफनि वार्कारफोरा दिनै सरकार लाबोफिनदों दिनै हाग्रामा सारखौ जेबादि गारनानै थांदों आरो बिसोर मानसिया दिनै ओरै बारलाय बेबादि फैफिनोबा किन्तु जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा जोंबो उल्था जोङो बास जों मा खालामो जायखिया फेसबुकनि थ्रुयै मा लिरा जों लिरगोन फेसबुकआव अर जोंहैगोन जादों अर जोंहोगोन जायफोर बिसोरो माने बिपिएफनिफ्राय ओंखारनानै थांनानै इउपिपिएलआवहाय हाबहैनाय लिडारफोरा बिपिएफआव फैफिनोब्ला फेसबुकआव अर जोंहोगोन जाहैदों माने मा जागोन आरे जन कारजियादा नोंखौबो आं बुंनो लुगैयो नोंबो जुदि दाबायदियाव पलिटिक्सनि लिडार जायोमोनब्ला नोंबो बेबायदि जागौमोन खोमा आरो नों दासो बे बाथ्राखौ बुंदों इयुनावहायबाबो जुदि नोङो बोरैबा चान्स मोनो बा नोङो सानसे समावहाय नोङो पलिटिक्सनि माने लिडार जाहैयो अब्ला नोंबो बेबायदि बैनिफ्राय बेयाव नोंबो फैनो हागौ थांनो हागौ बेखौ नोंबो जे बिदि जाया मालाबाबो नोङो बुंनो हाया बियो मोनसे पलिटिक्स लिडारफोरनिनो खामानिखा होननानै बुंजायो बिसिनिनो बे मोनसे नों सोरखौ नुदों सोरखौ नुवाखै दानि जुगाव नों नाय जेब्ला बिपिएफआव थाबाय अब्ला इउपिपिएलनिखौ बिराद बखिबाय जेब्ला इउपिपिएलआव थाबाय अब्ला बिपिएफनिखौ बिराद बखिबाय बेफोर मोनसे पलिटिक्सनि माने मोनसे बियो माने ओरैनो जास्ट माबासो बियो माने सामायन' सोलिखायो बेफोरबायदिया माने बेफोरखौ नों फैनाङा आं फैनाङा नों थांनाङा आरो बिदिब्ला मा बर'नि लिडारफोरखौ इगनर खालामजोबनानै लाफिनालासिनो दोननानै बै बिजेपिनि सोरखौबा बै गुबुन हारिनि सोरखौबा लिडारफोरखौ सोसनजोबनानै ला अब्ला नोंनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन बिसोरो सानब्रा इफोरखौबो एसे मावनो हागोन बे जुदि गुबुन हारिनि लिडारफोरा जुदि बिपिएफआव थानानैहा लिडार जाजोबोब्ला बिसोर जोंनि हारिनि सिन्था खालामगोन नामा बिसोरो खालामाना बिसोरो अब्ला बेफोर बाथ्राखौ मानो सानाखै बेखौथ' साननांगौ गोनां दंना
जाय बर'नि खामानि मावगोन, जाय हारिनि बाथ्रा सानगोन, जाय जोंनि थामोनथानि थाखाय रैखाथि खालामगोन, जाय जोंनि हारिनि गासै बिथिंनि थाखाय खामानि मावगोन, बेफोरबायदि लिडारखौसो जों नांगौ ना। बे गुबुन हारिया बुजिगोन नामा? गुबुन जाथिया बुजिगोन नामा? जोंनि बर'फ्रानो हनै माथो खायसेफ्रा बुजिया। गावनि लाबा लाबनि थाखायल', गावनि पकेटनि थाखायल', गावनि धोन सम्पति सोरजिनायनि थाखायल'सो लिडार जायो। बेयावनोथ' सोलाय सोल' जायो, बेयावनोथ' जेननांगौ गोनां जायो। गोरोबलायनानै ज' मोजाङै मोजां हारिनि जातिनि खामानि मावनायखौसो जोंनो नांगौ ना। मा नांफिना फैबाबो एक्सेप्ट खालामनाङा, लानाङा, फेसबुकाव अर जोंहोगोन, बेफोर गनायथाव बाथ्रा नङा आंनि थाखाय मालाबाबो। बेफोर जानो हाया मालाबाबो, मिथिबाय? जोंनो जिखियानो जाया थांनाय समाव जि जाबाय, नांलायबाय, खमलायबाय, ओरै थांबाय, ओरै फैबाय, जेबो नङा। बे साभाबिकखा, बे मोनसे पलिटिशियान्सफोरनि बे मोनसे माबाखा, लिडारफोरनिनो बे मोनसे आखुखा होननानै बुंजायो बियो। बेखौ जोङो मालाबाबो सोरबा जि मोनसे पार्टियावनो थाथाबनानै खामानि मावबाय थागोन, लिडार जाबाय थागोन, दैदेनगिरि जाबाय थागोन, बे मालाबाबो नङा। बे बिदिनोखा, सोलाय सोल' थांलाय फैलाया जाखायो, मिथिबाय? जोंनि बर'ल' दं नामा? गुबुन बे बिजेपिफोराव गैया नामा? हारसाफोरनिया गैया नामा? बिनिफ्राय बेयाव थांनाय, बिनिफ्राय बेयाव थांनाय, कंग्रेसनिफ्राय बिजेपियाव फैनाय, बिजेपिनिफ्राय कंग्रेसआव थांनाय, बिसिनाबोथ' जायो दा, बिसिनाबोथ' बिदि दंना। बिसिना सोरबा बिदि बुंदों नामा? बिदिथ' नङाना। जायखिया गोरोबलायनांगौ, हारिनि जातिनि खामानि मावनांगौ, बेफोरावसो जोंनो नांगौ। बेफोरबायदिजों जाया। बिपिनिफ्राय गुबुनाव थांबाय, बेनिखायनो बिपिआव लाफिनांला, मा बिलाय? बे जाया, मालाबाबो बिदि नङा। आरो नोंनि बुंनाय मथे जागोन नामा? मालाबाबो जाया। जोंनि थाखाय बे गुबुन हारिफ्रा लिडार जाना थाबाबो बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावना होनाय नङा। बेखौसो जोङो मेन साननांगौ, मिथिबाय? जन कार्जि आदा, जों बेखौसो साननांगौ मेन। आं बांद्राय बुंबाय थाला। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा बाथ्राया जाहैबाय, जेबो नङा, पलिटिक्सआव राजनिति गेलेनायाव बे देरहाबा बे नांलायनाय जायो, बे हारिबा बे मुगैजानाय जायो। थिग बेफोरबायदिनो देरहानाय जेननाय होननाय मोनसेया थाखायो। पलिटिक्सनिल' बाथ्रा नङा, नों मोनसे गेम गेलेबाबो सासे देरहागोन, सासे जेनगोन, बैफोरबायदि मोनसे बाथ्रा थायो। सोरबा परिखा होब्लाबो सोरबा साथामसो पास जागोन, सोरबा साथामसो फेल जागोन, गासैबो पास जाया बे एग्जामाव। बेनिखायनो देरहानाय हारिनाय थाखायो। पलिटिक्सल' नङा, गासैबो खामानियावनो मानसिया देरहानाय हारिनाय थाखायो। मोनसे जब मावनो थांगोन नोङो, फार्स्ट टाइमाव नोङो फेलबो जाना फैनो हागौ बा पासबो जाना फैनो हागौ, बेयाव जेबो गेरेन्टि गैया। बेनिखायनो जेबो बुस्थुआ भरसा गैया, जेबो बुस्थुआ फोथायजाया। सोरबा हारिगोन, सोरबा देरहागोन। नों दिनै इउपिपिएलखौ हारिगोन होनना बुंदों, बे इउपिपिएलआ गाबोननो देरहानो हागौ। दिनै बिपिएफखौ हारिगोन होनदों, बिपिएफआ दिनै गाबोननो देरहानो हागौ। बेफोरबायदि जायो। दा हाग्रामा सारा गोबाव सम गोलैना थादोंमोन, दा बोरै उथिफिनखो? बैनो मोनसे खेल, भाग्यनि खेल। जाय मानसिया सापर्टआव, जाय मानसिखौ मोजां मोनो बेनो भट होयो, बेनोनो देरहा होयो। जाय मानसिया खामानिखौ मोजां मावदो बेनोनो भट मोनगोन। बैफोरबायदि जायो। बेनिखायनो नांलाय खमलाय खालामनानै लाब गैया। बिपिएफआनो देरहाथों बा इउपिपिएलआनो देरहाथों, बिजेपिआनो फैथों, कंग्रेसआनो फैथों, गासिबो माबासो आरोना, बियो खेलासो, बियो मोनसे। बेखौनो बुंजायो मोनसे खेला। देरहानाय हारिनाय थाखायो। नांलाय खमलाय खालामनांगौ जेबो खोथा गैया बर' फिसाफोर, बुजिबायना? बेनोसै दिनैनि भिडिअ। नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो सोरना राइट्स जाखो, आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना नायदों आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामना बुङो। आरो दा नै बाक्सायाव गरम जागासिनो, जुबिनि थाखाय नै जोंनि इमान जेल गारनानै फैबाय। जेल गारनानै फैनानै जोंनि बर'फोरनि बाक्सायासो माने सेमकानु आरो सिद्धार्थ खर्माखौ दोनफैनो मोन्दों आरोना। बर'फोरावबो एसे गरम जानो थांगासिनो। टेक केयार लोगोफोर, टेक केयार थाबानो जाबाय। दे बाय बाय।